Hai लोगोफोर नैबेखौ मा होनबावनो बेखौ गासैखौबो बरसादार हासार चेनेल जाना बरायबाय दिनै नोंथांमोननो आङो एसे आलादा टाइपनि भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन बे जाहैबाय आङो नैबे समाव मानास नेशनेल पार्क भुयाबारा रेन्जनि साखाथियावनो थानाय हाग्रा बेवहाय आं दंफैयो नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों आरो भिडिअनि सिगाङावबो नोंथांमोना आं एसे दिन्थिखाबाय जानांगौ बेखौ माने माथिगालदाब होनना बुंनाय जायो थ' नोंथांमोना आङो भिडिअनि गेजेरजों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन सरासनस्रायै बेखौ खादों नोंथांमोना नुदों नै खादों बेखौ माथिगालदाब होनना बुङो बे सरासनस्रायै हाजों सिथाबना थानायनि थाखाय बेखौ गालदाब बुंनाय जायो जे नैबेफोरनो बे माथिगालदाब बेनिफ्राय नोंथांमोना मोनथिगौ हाग्रायाव गोबां बिदिनो गुबुन गुबुन जाथोनि मुलिफोरबो मोनो दा नैबे माथिगालदाबाबो एसे मुलि टाइपनि बेखौ अमा बेदरजों जायोबा जोबोद टेस्टि जायो नैबेफोरो एसे फिसा फिसा बियो नाथाय जायगा लाना जायगा एसे मोजां गिदिर गिदिर जायो थ' बियो थ' नैबेफोरो माथिगालदाब बेबायदि थायो जोबोद टेस्टि जायो जानो गोथावथार नैबेफोरनो माथिगालदाबा थ' लोगोफोर बेखौ बर' रावाव खेरादाफिनिबो होननानै बुंनाय जायो बेखौ माथिगालदाब बुंनायनि जाहोनानो बेनो जे बेयो हाजों सिथाबनानै थायो नोंथांमोनाबो नुदों नैबेफोरो हाजों सिथाबनानै दङ जानो जोबोद टेस्टि जायो बेयो माने अमा बेदरजों बेनि अनगायैबो आलुफोरजों लगायनानै जानो जोबोद मोजां जायो बेखौ सरासनस्रायै हाग्रा बारियाव थायो बांसिन हाग्रायावनो बेखौ मोननाय जायो आरो मोनसे सिजन लानानै बैसागु बोथोरनि समफोराव बेखौ बांसिन जेब्ला थोरिखौ सावना होनाय जायो अब्ला बे नैबे माथिगालदाबा रज'यो माने थोरि सावनाय जायगाफोराव बांसिन बे जानो नागिरो हासार जिहेथु हासार मोनोब्ला नोंथांमोना नुबाय दङ बेखौ आरो गोबां बिदिनो खुस्रा फिथाइ लोनथि दा बैफोरखौबो नुयो नाथाय दिनै जोङो बेखौ खानो फैदों नैबे माथिगालदाबखौ नायबाय था नोंथांमोना बे जानायाव जोबोद टेस्टि जायो चन्दन बिथाङाबो मानास सेरफांनि बिगोमा बिथां चन्दनजों आंजों बेवहाय फैदों आरो बिथाङा खागासिनो थ' नोंथाङा माजों जागोन बेखौ आरो माबायदि जानो थाखाय अमा बेदरजों जानो नागिरदों अमा बेदर जानो नागिरदों माबायदि जायो बेयो जानाय बिराद टेस्टिनो जोबोद टेस्टि जायो माने माजों मोजांसिन जायो अमा बेदरजों बांसिन गोथाव जायो अमा बेदरजों बेलेगजोंबो जाजायो आलुजोंथ' खिन्थु आलु होथारनांगोन गोथाव जागोनबासो ओमफ्राय अमा बेदरजों बिराद गोथाव जायो अमा बेदरजों आलुजों फ्राम एवनानै बेखौ जानो नागिरदों माने जाथारगोन एसे साख्रु साग्राफ्रा खारो आरो उदैनि बे खायसे माबाफ्रा हामोनो ओंखायनो खायसे बोराय बुरैफ्रा बुङो ओंखायनो जानाय नायनि आरो नोंथांमोनाबो बेवहायथ' बेयाव जानला मोनला हाबनो मोनखानाय नङा हाग्रायाव पारमिसन लानांगोन बहुद खोथा दं बेवहाय जिब जुनारा आथिखालाव बारा जाबाय गोबां मोसा मुफुर लख्रा गान्दा बहुद जिब जुनार बारा जाबाय बेनिखायनो गोबां खैफोदनि थाखाय गावखौनो बासायनो थाखाय बे गुबुन जानला मोनला मानसिखौ सोनो नागिरा फैनाङाबो नोंथांमोना बेवहाय पारमिसन लानानै हाबनो हागोन आरो स' नोंथांमोना फैयोब्ला पारमिसन लानानै नङा होमबा हाबनो हागोन औ आरो बेहाय लन्थि मैगंबो मोनो ओमफ्राय खुस्रा फिथाइबो मोनजायो माथिगालदाब ना मा होनदों खेरादाफिनिखौ मोनो बेनो नङा जोंना बायदि बायदि जोंना फिथाइ सामथाइ लोगोसे मोनखायो आरो ने गोबां आमलाइ फिथाइ माबा फिथाइ बहुदबो मोनो खिन्थु सिजन बाय सिजन दा जों खुस्रा फिथाइ जानो लुगैदोंमोन खुस्रा फिथाइया जोब्बाय मालाय सिजोना दं बैसागु समाव ना बैसागु लन्थिबो लांनो सानदोंमोन खिन्थु मोननाय नंला ना खेरादाफिनिखौ लांसै बाब्रे माइसे दं खेरादाफिनि होनना बुंनाय जायो बेखौ जोङो खादों मानास नेशनेल पार्कआव बाब्रे आरो बेयो बेखौ होनना बुङो खेरादाफिनि माथिगालदाब माने जायो येस
wah रोदा दंलाय it's called खेरादाफिनि होनाय जायो बेखौ खुस्रा फिथाइनि बिफां नायना ला लोगोफोर नोंथांमोना जुदि सिनायाब्ला बारियाव एसे खेरादाफिनि खानायाव एसे गिख्रंथाव मानोना बे जायगायाव जोबोद जिब जुनार जाबाय मानास नेसनेल पार्कखौ नोंथांमोना मिथिगौ दा बे हिसाबाव हाग्राफोराव ओरैनो उइदाउट पारमिसन नोंथांमोना हाबनाङा आरो पारमिसन लानानै नोंथाङा हाबनो हागोन आरो बेवहायबो खायसेखौ नोजोर बोनानै नोंथाङा हाबनांगोन मानोना जिब जुनार बहुद जाबाय गोबां जाबाय जायनि जुनै एसे गिनांगौबो बेफोरखौ आरो जेसेबांनि गिनो एसेबां खारग'यो नङा होमब्ला मोसाफोरा बिराद जाबाय होनना बुंदों ओमफ्राय मैदेरफोर आरो दाख्लै खोनानो मोन्दों नैबे गान्दाया सोरखौबा माने एरनाय बिदिबो खोनादों माने ना गुरखुमानो फैदों बिथांमोना बेवहाय माने माबा खालामनाय माने गुरजानो सौजानायबो खोनानो मोन्दों थ' बे हिसाबाव बि एलार्ट गासैबो बि एलार्टआव थानांगौ थ' बेसेबां लाखो नोंथां ओइ सानैजों मनासे खाबाय मनासे नै मनासे प्लास्टिकसे दब्रि खाल' दे आजि होनलायनो दे एसे नारसोना होनि वाह गिलिरथार जाबाय हिसाबाव गिलिर जाबाय आं बेखौ लानि नङा होमबा दे बेखौ लानोसै आङो नै बे मना इयो मनासे जाबाय नै मनासे टिपखा जों मथा बायनोबा फानगोन खैदिनसो जागोन जों बेखौ अमाजों फोराननानै जागोन लकडाउनाव नङा होमबा जाबाय थानांसिगोन मा नांगौ खेरादाफिनि लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं खेरादाफिनि खानाय जे भिडिअ बेखिनियानोसै फोजोबनो सानबाय मानोना समाबो एसे जाबाय हाग्रा बारि एसे गिनांगौबो उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गोलोमबायबो थाबायबाय एसे बियो मानास नेसनेल पार्क नोंथांमोना नुदों बे आंनि भिडिअनि गेजेरजों जोबोद गिदिर भुयापारा रेन्जआव गोलैयो